खुलुमबाय रायजो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जोबोद मोनसे इन्टारेस्टिं स्टोरी नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आङो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। गंसे बिराद गेदेर हटेल गंसे दंमोन आरो बे हटेलाव फुंनि 9टानिफ्राय 12टायालागि आरो मोनानि 4टानिफ्राय हरनि 9टायालागि बिराद भिर, माने सोर जादो सोर फैसा होदो होआखै माने जेबो नायनो माबाखौनो मोना, टाइमखौनो मोना, ओरैबायदि भिर जायो बे मोननै टाइमाव। आरो बे टाइमावनो सासे भिखारि लामानि फैयो, सिङाव फैनानै उदै बुंजासे जानानै फैसा होआगारा थांबाय थायो। बिदिनो सासे मानसि आरो रेगुलार कास्टमार बिनि, बे मानसिया बे भिखारिखौ खोब नोजोर होबाय थायो। बिदिनो हप्तासेसो नुबाय, नुनायनि उनाव बे मानसिया मालिकनि सिगाङाव थांना खोन्थाहैबाय जे नोंथाङा मा बिजनेस सालायबाय दङ, बिदि खालामबालाय नोंथाङा सब लस जाजोबगोन। मालिकआ मिनिस्लुनानै होनबाय मा जाखो होननानै। बे मानसिया होनबाय मा जाखो माने नोंथाङा ध्यानानो गैया, सोर जालांदो सोर फैसा होदो होआखै, सोर मा खालामदो एख' जेबो ध्यानानो गैया नोंथाङा। बिदि होननायाव मालिकआ आरो सोंफिनबाय मा जादों नोंथाङा खुलायै बुङा मानो बाथ्राखौ। बिदि होननायाव बे मानसिया होनबाय जे सासे मानसिया आं सानफ्रोमबो बै टेबोलाव नुबाय थायो आरो बे मानसिया सानफ्रोमबो जायो, उदै बुंजासे जानानै ओंखारना थाङो, नोंथांनो फैसाखौनो होआखै आरो सानसेबो होआ इयो फैसा। बिदि होननायाव मालिकआ मिनिस्लुनानै होनबाय बै मानसिखौ आङो सिगांनो सानसेखालि लक्ष्य खालामनानै बिनि उन थांदोंमोन आङो। थांनानै नायहैबाथाय बियो जोंनि बै सारियालियावनो फैसा बियो भिखारि, आरो बियो फुंनि 10टासोआव खनसे जालाङो आरो हरनि माबासेयाव 8टासोआव खनसे जालाङो। आरो नोंथांनो आं मा होननो, आंनि दखानादि सलायबाय दङ हटेला बै मानसिनि थाखायसो सलायबाय दङ, नङाबा आसलते आंनि हटेलानो सलायनाय नङामोन। बे मानसिया आसरित मोनो, मा होनखो नोंथाङा, माबोरै बे भिखारिया फैसा होआगारा जालांबाय थायो आरो नोंथांनि हटेला बै मानसिनि थाखायसो सलायबाय दङ, माबोरै मा खोन्था होनखो नोंथाङा। बिदि होननायाव बे मानसिया होनबाय आङो बिनि उन थांनानै नायहैदो सानसेखालि, आरो बे मानसिया सानफ्रोमबो इयाव हटेलाव हाबफैनाय सिगांनो बेयो इसोरनि सिगाङाव आरज गाबो जे हटेलाव बिराद मानसि भिर जाथो आरो बे भिर जानायावनो आङो थांनानै सिरि सिरि जानानै फैनो हाथो। बेबायदि बियो आरज गाबनायखौ आं निज मेगनजों नुदो आरो निज खोमाजों खोनादों। आरो आं एखान्थ' सानो बै सासे मानसिया बै आरज गाबनायनि थाखायसो आसलते आंनि हटेला दिनै एसेबां मानसि बे मोननै टाइमाव खननै सानाव खननै आरज गाबो आरो बे खननै टाइमावनो आंनि हटेला माने कास्टमारा बुंफैजोबखायो। गतिके बै मानसिखौ आङो मिथिगौ, आङो सानफ्रोमबो बियो जालांबाय थायो, नाथाय आं एख' होना बा नुयै बायदि आङो थायो। बे स्ट'रिनिफ्राय जोङो बेखौनो मिथियो जे जोङो माब्लाबा आंनि थाखायसो गुबुना मोनजाबाय दङ होननानै जोङो सानोना न'खरनि मानसि बा सोरबा, नाथाय सोरनिबा आरजनि थाखायबो नोंथाङा मोनजाबाय थानो हादो बा नोंथांनि न'खरा मोजाङै रंजा खुसि थानो हादो, बिदिबो जानो हागौ। बेनिखायनो गासैखौबो नुनानैनो सोरखौबा माने गोरोन्थि साननाङा। सोरबा नोंथांनि जुदि 10 थाखा लस खालामदोंबाथाय बियो आसलते इसोरनिफ्राय नोंथांनो 100 थाखा बा 1000 थाखा मोनथो होननानै आरज गाबो। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।